गोजोन बेलासिनि रादाबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि 2022 मायथाइनि 3 सेप्तेम्बर फैदो होमबा गुबै आयदायाव मोनथिना लानि। मुलुगनि मुंदांखा जारिमिनारि माहारियारि मानास नेसनेल भुयापारा हाग्रा ओनसोल माइनाव नैनावनि गोरबोआव थानाय गान्दाया मासे फिसा जोनोम होयो। गासै गान्दानि अनजिमाया माबोरै 18सिम जाहैबाय? मोनथिनो मोननाय बायदिब्ला दासिम गान्दा आरो मोसानि अनजिमाया समान जाहैबाय, थामहिनबा गासै 48सिम जाहैबाय। गुवाहाटी नोगोरमानि जराबादआव 17.5 कौटि रांनि बेसेन ड्राग्स बोखांदों। नोगोरमा पुलिसआ संदांनायनि गेजेरजों सानै ड्राग्स फालांगिरिखौनो हमनो हायो। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड सांमाया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौनो लोगो हमदों। मेघालय रायजोनि 50थि गायसनथाइ सानाव गाहाय मन्थ्रिखौनो बाहागो लानो गिबि मन्थ्रिया हांख्रायदों। टकिय' अलिम्पिक गेमआव प्रबिन कुमारआ रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। भारतआ दासिम अलिम्पिक गेमआव 10 मेडेल देरहानो हाबाय। फावखुंग्रि नाथुर डेन्सआ तालिबानखौनो हेफाजाब हैदों। तालिबानखौनो हेफाजाब हैनाय बाथ्रा बुंथिनाय लोगो लोगो गोबां सुबुंफोरा नाथुर डेन्सखौनो सावरायदों। आमेरिकाया आइएसआइएसखौ फोजोबस्रांनो थाखाय तालिबानजों गोरोबनानै खामानि मावनो थियारि जादों। आमेरिकाया आइएसआइएसखौ फोजोबस्रांनो थाखाय थांखि लानायखौनो फोरमायदों। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय।